Wow, teng guys. Hello guys, hello. Beसेबा गोबावनि उनाव दिनैसो नोंथांमोननि सिगाङाव खावब्ला सिबला ओंखारफैलायबाय आरो ना आङो दा लोगोसेनो गिबियावनो आंनि BM ब्लग YouTube चेनेलाव गासैखौबो बरना लानो जाबाय आरो ना नोंथांमोना दिनै मा भिडिअ लाना फैदो साननो हागो दिनै आङो माने आंनि गारिखौ एसे मडिफाइ खालामनो थांनायदों आङो जि हायो जि मोनबोयो इखौनो माने मडिफाइ खालामगोन आरो ना गाइस माने नोंथांमोननो जि हायो देखायलांनोसै आरो ना नोंथांमोननो आं माने मडिफाइ खालामनायखौ नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आङो भिडिअ लाना फैदो गाइस नोंथांमोननि सेराव नोंथांमोना जोबोरसिं नायलांगोन होननानै आसा खालामबाय थुदो बिदिब्ला डाइरेक्ट मडिफाइ खालामनायखौ देखायसिगोन आरो दिनै मट' ब्लग लाया आङो माने गाइस मारो माबा लायाखै आरो ना सेटआपखौ लायाखै बेनिखायनो माने मडिफाइ दिनै माने मट' ब्लग खालामो आङो ओरैनो मडिफाइल' खालामगोन गाइस एक्सट्रिम मट' थांगोन आङो नोंथांमोना जोजासिनो नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना थ' बिदिब्ला डाइरेक्ट आं मट' ब्लगखौ डाइरेक्ट देखायनोसै डाइरेक्ट आङो माने माबाखौ देखायनोसै आरो ना नोंसोरनो मडिफाइ खालामनायखौ थ' बिदिब्ला थुदो गाइस फाइनालि आं दा एक्सट्रिम मट' मोनफैबाय आरो ना बेनिफ्राय माने आङो दा ओरैनो आंखौ गारिखौ मडिफाइ माने अलपमान खालामगासिनो आरो ना गाइस ओमफ्राय दा मा होनो आं मडिफाइ खालामनायखौ नोंसोरनो देखायथ'लायला लामा ससे थांनानै देखायसिगोन आरो ना गाइस बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो आङो मट' ब्लगाव फैदो गाइस बेनिखायनो माने खुगाफोरा थाङा जादों आरो ना गाइस नोंथांमोननो आङो सिगाङाव माबायदि देखायनोसै गोदान बुस्थु फैदो गाइस नैयाव माने सानैसो लोगो मोनदों आरो ना बिसोर माने गावनि इउटुब चेनेलखौ बुंना होनो होदो बेनिखायनो आं बुंना होनो थिननोसै निजिखौनो मैं कहलो एक बार मैं डिस्क्रिप्शन দি দিম তো চাই লো মানে মই মানে SMS বেছি ক'ব নাজানো মানে এটাই আৰু তো गाइस नोंथांमोना नायबानो जाबाय आरो ना गाइस ओरैबायदि मोजां हेलमेट लानानै फैदो नोंथांमोना नायनानै ला नोंथांमोना आरो नांगौबाथाय नोंसोरमोना फैनानै बे एक्सट्रिम मट' लांफैनो हागोन आरो ना गाइस पुरा फुल एग्जस्ट गाइस आंबो एग्जस्ट लगायनो नागिरदोंमोन माने जायास्लाबासै आरो ना आंनिया माने डिबि किलार गोनां गैया आं डिबि किलार गोनांसो लगायगोन बेनिखायनो एग्जस्ट आंनिया दा गैया बेनिखायनो उनाव नेक्स्ट टाइम लगायनोसै आरो ना गाइस नोंथांमोना दिन्थिनोसै नोंथांमोनाबो सोर पलुसन खालामना लायाखै खालामना लाबानो जाबाय आरो ना आंबो खालामना लानोसै दिनै खालामखांबाय आरो ना दिनै फार्स्ट टाइम खालामनोसै आं पलुसन गाइस नोंथांमोनाबो खालामना ला जाय दाखानैसो ओरैनो स्ट्रिक जागासिनो आरो ना बेनिखायनो नोंथांमोनाबो खालामना लाबानो जाबाय आरो ना बेखिनिखौ आं बुंबाय गाइस खालामनानै ला Wow, teng guys. नोंथांमोननो माबायदि मडिफाइ खालामदों देखायनोसै आङो गाइस नोंथांमोना नायबानो जाबाय
Look at that guys bike. To guys, नै बेखौ मा होनो अफ रोड मा होनोमोनथाय बेखौ गार्ड लोगोसेनो आरो नैखौ माबा होनोथाय मिथिला आरोना जियानो जा आरोना बेखौ मा होनो ओमफ्राय एफजेड नि हेन्डेल होदों आं गाइस नै लोगोसेनो आरो नै जा मा होनो केरियार गार्ड ना मा होनो बेखौ होदो आरोना बेखिनियानो गाइस नोंथांमोना माबायदि नुदो खोन्थाहरदो कमेन्टआव आंनि माने मडिफाइ खालामनाया दिनै बेखिनियावनो जोबथ'बाय आरोना 50% जाबाय मडिफाइआ लोगोफोर ओइथिंजाय सिख्लाफोर दङ आरोना मिनिगासिनो एकदम माने भिडिअ बानायनांगौ नायनानै बेसेबा गोबाव जाबायमोन गाइस माने भिडिअ बानाया बेनिखायनो खुगाया थाङा जादों आरोना आंनिया थेवबो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फैबाय आङो भिडिअ लाबथाराखै नालाय नोंथांमोना साननो हागौ मानो भिडिअ लाबथाराखै थ' गाइस बेनो आङो माने जेरावबो थांनो मोनाखै दाखालिसो आंनि खामानियावनो बिजि जाना दंथ'यो बेनिखायनो आङो भिडिअ हेगारनो हायाखैमोन आरोना दिनै भिडिअ लाबबाय दा साननैसो ओरैनो जायगा बेरायगोन आरोना आं साननैसो गाइस लोगोसेनो आरो मा बुङो नोंथांमोना आंनि मडिफाइ बानायनायखौ माबायदि नांखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर थ' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअ बानायनायखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना जोबनालासि नायलांबाय होननानै आं आसा खालामबाय आरोना लोगोसेनो बाय बाय गाइस गोसो गैयाबाबो बाय बाय गाइस